थाबथाबायलै जानाय नङा Hai लोगोफोर गुड मर्निं मा हाय लोगो रुलाय बुहुम खौराङा मा जादों इयो बेनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो जाहाथे नोंथांमोना नैबे बेफोरबायदि खामानिफोरखौ नुबाय थानो मोनो दै दुं आङो दा मेकआप बानायग्राफोरखौ सोर सोरना शुटिं दङ देखायनो नागिरदों नोंथांमोननो आंनि तालिया बानायो आंनि सेन्देलखौ लांनानै नै खोरोमनाबो दङ शुटिं दिनै आदा सिजोमाया मेकआप बानायगासिनो ओमफ्राय नैबे राकेश बिथाङा मेकआप बानायगासिनो दङ बिराद मेगन सायोना नोंनि इउटुब चेनेलखौ आंनि इउटुब चेनेलखौ बिराद मेगन साखायो साथामल'नो बिमा बिफा मेगनानो ओरै राकेशना सायै सायै बोरैबा जाजोबो रावनाबो नुजाया आंबो सानसेसिम बिदिनोमोन नोङो बिसोर बुंनायखौ जेबो देहायाव नांनाङा दै सानसे आंबो बिदिमोन आं मिनि जादोंमोन आरो आंखौ बिराद रायोमोन मिथिबाय बिराद जायाफ्रामाबो होनो दा आङो 30,000 जायो मासाव इउटुबनि फैसा ओंखायनो सिंगावदोलाय सोर थांनो हाया जानो दालाय ना आंबो थांनो मालाय जेखि बुङा साबस्क्राइबार नांलाया भिडिअखौ बानायबाय था बे आंनि हगारबाय था रिकुवेस्ट रायजोफोर सोरबाफोर आंखौ नुदोंबा आंनि सोरबा साबस्क्राइब बानायदा बानाय नो टेनसन आं बायदि 30,000 इउटुबनिफ्राय जानो सोलों बाय बाय थेंक इउ सानिया सिखाव नेदो नै दा आगर गैया आरो नायनि शुटिं पुलिसफोरनि शुटिं जागासिनो दा शुट जागासिनो शुट लाबाय दं आं दखान फिसायावसो लानोसै आरोना आदा राकेश आदा सोंदोंसै पुलिसना माबायदि मोनदों नोंथाङा नायलाय आदा राकेशखौ फैसा जाख्रुबग्रा नुखायो नोङो मा सिन्था दुखु दं जालुगासिनो दं नोंलाय बबेनिफ्रायनो जागासिनो दङ फैसानि गेलेलांला आंना पकेटा खालि जाबाय उखिला नै उखिला ओमफ्राय फैसा बियो फैसा लाग्राफ्रा उखिला इयो लाग्राया नैनो जालुबाय थायो ओइ नै नायलाय पुलिस साथामखौ Inspector. Wow. Kring kring दामना हो खेबसे याव समाय दो वा हाय फाय बुंनाङा आरो माने लाइट होबाथाय बांसिन साइज मोनगोन ना ए टपिया खेबसे बुंनांला आरो माने नै लेडिस इन्सपेक्टरनि हौवाया साहैनो नागिरदों मालाय हिन्जावनो साहैनो नागिरदों मा मावना लायो नोंसोरलाय केस मावना लाबाय थायो नैबे बिथाङा थानायाव फैनांदों पुलिसा स्ट्रं जाबायलै राकेश माबा राकेश लायनो गोजोन पुलिसा स्ट्रं जाबाय आरो जों गिदिरनिफ्राय हिनजावबाय थाबथाबायलै जानाय नङा आयु हादो माबायदि मोनदों आरो सायावल' खमाव जोबजानानै दुखु मोनदों बिरादनो हारसिंनो रावबो एसे लोगो थानायबा गाहाम जागौमोन खोमसिसिनो बेसरा गाबलायबायनो माबा माबि सावनो फैलाबाय थायो गुफुर दंदां जोंखौथ' आरो ओइ नै खिथाथ' आयु खिथावथार माथो खिथाय माबा माबि दंथारो ओरैनो दन्दर माबा माबि साउन्ड फैयो एखमबा बादामालिबो फैलाबायो गैलाया गोथाव मोनजादो नै हाब सेल सिंगियाबो गोथाव मोनजागासिनो टेनसन गैयाना रायलायलायनानै जाग्राखौसो नै पुलिसाबो माने फाइनालि जेलाव बुसिगोन मोखां आरो सोरांखौ
Welcome to Goa Singam. SP Sab. Oh my god, green light. Oh my god. Good. Ayo gila, gila senang. Ukil nङा बेलेगसो Mati bilek. Dapat ini saya kena. Sar mana syuting naik deh. Naik syuting. Agor gaya ron naik kena deh. Syuting ke. Singot. Senang banget. Nih ada Paksari, lagi per alasi. Krishna Malirenda. Krishna Bora. बर्तमान स्टेन्डिं निमालाय Moजां. सार जोङो सिनेमा मोनसे बानायगासिनो दं माबायाव जिगाब बासायाव दाउलानि दाउखुमै बे दाउखुमैया ओरैबायदि उपद्रब खालामगासिनो दं सार बे दाउखुमैखौ बुथारनायनि माबाफोर मुलिफोर नोंथांमोननि फान्डनिफ्राय मोनगोन नामा जथेस्थ' नाजागोन सावरायनायनि गेजेरजों फैसासो नङा होमबा बेखौलाय आंनो रायलायनो हायोना जागोन माने जोला मासे जो मासे जरासे दाउखुमै दं बिराद गाज्रिथार बिसोरो बेखौ मानिखौ लानानै रायलायनोसै जागोन दे सार जागोन